दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो हांख्रायनाय बायदि जिहेतु जोङो बे 6 दानाव जि बिसायख'थि आय'गा थांनाय 1 जानुवारिनिफ्राय आसामनि बिधान सभा आरो लकसभा दाफामनायनि जे खामानि मावदों बेखौ नोजोर बोनानै 7 जानुवारि 2023आवनो गासै माहारियारि आफाद राजखान्थि गौथुमफोरखौ जों हांख्रायदोंमोन काजलगाव चिराङाव आरो बेयाव सावरायनाय जादों। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव 3 एप्रिल 2023आव जोङो रिट पिटिशन इन्टारलिकुटरी एप्लिकेशन जों फाइल खालामदों आरो बे रिट पिटिशन बायदियै 11 जुलाइ आरो 2 मेआव हियारिं जादों आर्गुमेन्ट जादों आरो भारतनि बिसायख'थि आयोग इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आसाम सरकार भारत सरकारखौ पार्टी रेस्पन्डेन्ट पार्टी खालामनानै बिथांमोननो नटिस अर्डार जारि खालामदों जे बिनि सायाव कमिशन भारत सरकार आसाम सरकारा सुप्रिम कर्टआव फैनानै बिनि सायाव गावबा गावनि रिप्रेजेन्टेशनखौ होनांगौ आरो बे नटिसखौ बिथांमोना मोनदों आरो दिनै 20 तारिख जुन बे ड्राफ्ट खसराया दिनै ओंखारबाय आरो ओंखारनायनि उनाव जों नुबाय जे जों दाबि होनाय क'क्राझार लकसभा समस्तिखौ एसटि लाखिनांगौ बिटिआरआव समस्तिखौ बांहोनांगौ दिनै 15टा समस्ति जों मोननो हादों बे मोननै जि जोंनि दाबिमोन बेखौ कमिशना मानिना लानायनि थाखाय जों कमिशनखौ धन्यबाद बावदों। फारसेथिं जोङो दाबिनाय बायदि उदालगुरि लकसभा समस्तिखौ जोंखौ बन्चित खालामदों बेखौ बिथांमोना दरं लकसभा मुं होनानै बिटिआर आरो नन बिटिआर दाजाबनानै समस्ति दादों लकसभा बेखौ जों मानिनानै लायाखै आरो दिनै जों स्ट्रंलि बेखौ रिएक्शन खालामदों। बिटिआरआव 6टा बिधान सभा समस्तिखौ एसटि रिजार्भ खालामदों किन्तु जों दाबि होदोंमोन जे बे 10टा जानांगौ बेयो बांनांगौ किन्तु आसामाव गोबां एसटि रिजार्भेशन खालामनाय जादों बिटिआरआव बांहोआखै बिनि सायावबो जों खुद्रिनाय आरो दुखु मोननाय आरो बेखौ जोङो रिएक्शनखौ होदों। फारसेथिं आसामनि गुबुन गुबुन समस्ति गहपुर सथिया ढेकियाजुलि जोंहा डिफु बा मरिगाव बा गुबुन गुबुन माने बिधान सभा समस्तियाव बर'खौ बोफ्लेनानै बर'खौ माइनरिटि खालामनानै माने जोंनि जि राजनितिक अधिकार जोंनि जि प्रभुत्वखौ माने बेखौ माने डेमेज खालामनानै बिथांमोना भाग भाग गुबुन गुबुन समस्तियाव राननानै होदों बिनि थाखायबो जोङो स्ट्रंलि रिएक्शन खालामदों आरो बे गासैबोखौबो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै बर'नि माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद आबोफ हारिमु आफाद कलेज टिचार एस'सिएशन प्राइमारि टिचार एस'सिएशन XNDB फराम आरो जेसेबां दङ मोन 13 माने माहारियारि आफादफोर आरो लोगोसेनो बर'नि बिटिआरनि मैखोम पलिटिकेल रिजनेल जि पार्टी दङ UPPL आरो BPF बिनि मिरुनि गासैबो दैदेनगिरि जायफोर बिथांमोना रिप्रेजेन्टेशन हिसाबै फैदों बिथांमोना दिनै बाहागो लादों आरो जोंनि जि मोनसे दाबि दङमोन जोंनि जि मोनसे एजेन्डा दङमोन माहारिबाद माहारिनि थामोनथा रैखाथि राजखान्थियारि जि मोन्थाय बिटिआरनि राजखान्थियारि जि 6 सिडिउलनि जि स्टेटास जि मर्यादा संबिधानिक जि अधिकार बेखौ स्टेटासखौ लाखिनांगौ आरो बिटिआरआवनो मोननै पार्लियामेन्टारि समस्ति दानांगौ बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनै जोङो प्लेस खालामदों आरो गासैबो माहारियारि आफाद पलिटिकेल पार्टिनि मोनसे आवाज मोनसे सिद्धान्त मोनसे डिसिसन बयबो जातीयताबादनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामनो आरो जातीयताबादनि थाखाय इउनाइटेडलि फाइट खालामनो थाखाय दिनै माहारियारि आफाद पलिटिकेल पार्टि बयबो एखे सिद्धान्त एखे आवाज दिनै दैखांदों आरो बेखौ जोङो गोजोननाय मोनदों आरो बेखौ जों वेलकाम खालामदों। दा बेखायनो दिनै जोङो बेयाव गासैनिबो नुजाथिनायाव हांख्रायनायाव जिखिनि डिसिसन लाबाय बे डिसिसनखौ जोङो 11 तारिखआव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो 11टा बाजियाव आसामनि स्टेट इलेक्शन कमिशननि गेजेरजों भारतनि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जों मेम'रेन्डाम हरगोन आरो जोंनि मुल दाबिया जाबाय जे उदालगुरिखौ लकसभा दानांगौ क टार्मिनास मोनद' बिधान सभा समस्तिखौ लानानै उदालगुरि लकसभा 2 नम्बराव एसटि समस्तिखौ बिटिआरआव बारायनांगौ आरो रिजार्भेशनखौ बारायनांगौ आरो थामथियाव जाबाय आसामनि समस्तिफोराव बोफ्लेनानै बायफ्लेहोनानै बेखौ माने डिसरिगार्ड खालामनाय डिसमेन्टेल खालामनायखौ गथा दोननानै जोंनि राजनितिक भबिष्यतखौ जोङो थिग खालामनांगौ आरो बेखायनो जोङो बुंदों जे BSc एकर्ड BTC एकर्ड BTR एकर्ड आरो फारसेथिं एबसुनि बड'फानि जि सोमावसारनाय 6 बोसोरनि BLT आन्दलन NDB आन्दलन बे गासैनिबो जि जोंनि सेक्रिफाइस जोंनि मुंख्लंनि जि बेसेनखौ बिथा खालामनानै राजनितिक भबिष्यतखौ जों थिग खालामनांगोन खारन बियो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि प्रसेस बे जाबाय मोनसे कन्स्टिट्यूशनल डेमोक्रेटिक मोनसे प्रसेस
आरो बेयाव बयबो जोंनि प्रिन्सिपाल जोंनि प्रफेसर जोंनि इन्टेलेक्सुवेल्स बिथांमोना दिनै बाहागो लादों खारन बे कन्स्टिटिउसनेल प्रभिजनखौ जोङो मोननांगोन आरो राजनैतिक भाबै जों जिहेतु जोङो जुदि अधिकारखौ मोनाब्ला जोंनि बर' हारिनि भबिष्यता सोरबाया आहमनि माने भबिष्यतनि बाथ्रा सानदों सोरबा आसामनि असमिया खिलन्जियानि बाथ्रा बुंदों बर'नि अधिकारनि बर'नि राजनैतिक भबिष्यतनि बर'नि पलिटिकल राइट्स एन्ड प्रिभिलेजनि सेल्फ डिटारमिनेशननि थाखाय बड'लेण्ड आन्दलन जादोंमोन बिनि भबिष्यतनि बाथ्राखौ जों बयबो साननांगोन आरो बे बाथ्राखौनो बयबो आबेगिक भाबै खोब लजिकेलि खोब आर्गुमेन्ट आरो खोब जोंनि जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेजनि बाथ्राखौ बयबो प्लेस खालामदों आरो बेखौनो बिथा खालामनानै एबसुआ बयनिबो मददजों जइन्ट मेमरेन्डाम जों होगोन आलादा आलादा बै मेमरेन्डाम होगोन आरो जिखि जेराव मेमरेन्डाम होआ मानो मोनसेल' स्पिरिट जागोन आरो बे बाथ्राखौबो जों दिनै आपिल खालामदों जे डिलिमिटेसनखौ लानानै जोंनि गेजेराव जाहाथे बाद बिबाद थाया जोंनि गेजेराव जाहाथे हाब्रु सारलायनाय जाया जोंनि गेजेराव सोरखौबा जाहाथे बेबायदि रायलायलायनाय नांलाय खमलाया जाहाथे दिनैनिफ्राय फैया आरो बेखायनो जोङो जातिनि सार्थआव माने अलखदनि समाव खौसे जानायनि जि मोनसे नेरसोन दिनै जों बेखौ बेयाव मोननो हादों आरो खौसेथिखौ बिथा खालामनानैनो गासैबो पलिटिकेल सार्थखौ मोनसे जायगायाव दोनथ'नानै दिनै बयबो जातिनि सार्थआव दिनै गसंनायखौ जोङो गोजोननाय मोनदों दा आङो गासै बर' माहारिखौ बे खौसेथिनि जे मोनसे प्रसेस बेयाव बयखौ बाहागो लानो खावलायबाय जायफोर आफादफोरा दिनै बाहागो लाबाय बयखौबो आङो धन्यबाद जासिदों আমি ইয়াতে যৌথভাৱে बर' জাতীয় দল সংগঠন बर' সাহিত্য সভা আবুফ হাৰিমু আফাদ কলেজ টিচাৰ বড' এছ'চিয়েশ্যন প্ৰাইমাৰী টিচাৰ এছ'চিয়েশ্যন XNDF আৰু আন যিমান দল সংগঠন আছে 13টা সংগঠন আমি একত্ৰিত হৈছোঁ BTRৰ প্ৰধান ৰাজনৈতিক দল আঞ্চলিক দল UPPL আৰু BPF তেওঁলোকৰ নেতৃবৃন্দ আমাৰ আহ্বান মৰ্মে তেওঁলোকে ইয়াত উপস্থিত হৈছে আৰু সকলোৰে এটাই সিদ্ধান্ত এটাই আৱাজ এটাই দাবী যে ওদালগুৰি লোকসভা সমষ্টি ভাৰতৰ নিৰ্বাচন আয়োগে গঠন কৰিব লাগে যেহেতু এই ড্ৰাফট খচৰাত আমাক বঞ্চিত কৰা হ'ল এইটো ঠিক যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টি গঠন কৰা ST বাহাল ৰাখা সেইটো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ 15টা বিধানসভা সমষ্টি BTRত অন্তৰ্গত গঠন কৰা সেইটো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ সমান্তৰালভাৱে নিৰ্বাচন আয়োগে আমাক বঞ্চিত কৰিছে 6 শিডিউলৰ যি মৰ্যাদা 6 শিডিউলৰ যি সাংবিধানিক অধিকাৰ সুৰক্ষিত এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠী জনজাতিৰ যিখিনি সাংবিধানিক অধিকাৰ আৰু মৰ্যাদা এইটো খৰ্ব কৰিছে আৰু ইয়াৰ কাৰণে সকলোৰে একমত এক দাবী এক সিদ্ধান্ত যে ওদালগুৰি লোকসভা মানে 6টা বিধানসভা সমষ্টি BTRৰ অন্তৰ্গত হেতু লৈ গঠন কৰিব লাগে আৰু কো টাৰ্মিনাছ হ'ব লাগে কোনো কাৰণত 6 শিডিউল নন 6 শিডিউল দৰং নামেৰে এইটো মানি লোৱা নহ'ব সকলোৰে এটাই সিদ্ধান্ত আৰু সমান্তৰালভাৱে 15টা বিধানসভাত 6টা বিধানসভা মাত্ৰ ৰিজাৰ্ভ কৰিছে আমি বিচাৰিছোঁ 10টা বিধানসভা সমষ্টি ইয়াত ৰিজাৰ্ভ কৰিব লাগে ইয়াত একমত সকলোৰে একেই দাবী আৰু ইয়াৰ লগতে অসমত গহপুৰ চতিয়া বা আন যিখিনি মানে বিধানসভা সমষ্টি লোকসভা ইয়াত গঠন কৰিছে বড়ো বা ট্ৰাইবেলক চেদেলি বেদেলি কৰি আমাক মাইনৰিটি কৰি পেলাই আমাক প্ৰভুত্ব আমাৰ সাংবিধানিক বা ৰাজনৈতিক অধিকাৰক খৰ্ব কৰা হৈছে ডিছমেণ্টেল কৰা হৈছে তো একত্ৰিত ৰাখি পেলাই ৰাজনৈতিকভাৱে সুৰক্ষিত ভৱিষ্যত অধিকাৰ দিয়াৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ সকলোৱে এই দাবী মানি লৈছে আৰু অহা 11 জুলাইত 11টা বজাত অসমৰ নিৰ্বাচন আয়োগ অনুৰাগ গোয়েল ডাঙৰীয়াৰ জৰিয়তে ভাৰতৰ নিৰ্বাচন আয়োগক আমি স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰিম 20-21 জুলাইত আমি নিৰ্বাচন আয়োগ যেতিয়া অসমত আহিব আমি লগ ধৰিম আৰু সমান্তৰালভাৱে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক এই যি মঞ্চ এই যি বড়োৰ জাতীয় দল সংগঠন আৰু ৰাজনৈতিক দল একেলগে লগ হৈ পেলাই আমি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰিম সেইখিনি সিদ্ধান্ত লৈছোঁ আৰু জাতিৰ এই সংকটৰ সময়ত আমি একেলগে সকলোকে আমি আহ্বান জনাইছোঁ 32 লক্ষ জাতি জনগোষ্ঠী 32 লক্ষ যিখিনি ইয়াত লোক আছে ভাষা ভাষী সকলোৱে এক আৱাজ উঠাব লাগে যাতে আমাৰ অধিকাৰ আমি পাব পাৰোঁ আৰু ভৱিষ্যত সুৰক্ষিত ৰাজনীতিকৰ কাৰণে আমি ইয়াতে আমাৰ যিখিনি ৰক্ষা কবচ আমি এইটো পাব পাৰোঁ এইটোৱে আমাৰ দাবী ধন্যবাদ